Hadi coba. Ôi, orang tu gila. Lele bau. Salam. Gila. Lele biar kau ha. Bener gila. Karena apa ini? Ini sikutu ini dah lebe. Kalang. Lada. Oi. Susah. Kata. Dhaniska kata ini. Oi. Ini. Oi, mal ni. Kapam pun sudah. Nang jangan deh, biar siapa gua hablay tadi. Hablay. Biar siapa? Wow, kau jadi Dhaniska. Kurus senang ya lah. Dhaniska laba. Tak belum dun. Hebra he. Dun lai. Konan labai namanya dun lai. Dun. Laba tuh sebung maba Dhaniska. Cung dun. Dah. Dun. Kon bai thabra nोङो dun bakosko. Ada siapa nama ini selama tahun. Dia oh sih lele. Unai. Unai bisa nunda. Oh betul hab begini orang ini deh. Naik. Ayo sih lah betul. Angsul. Wis kalau kena. Aduh. Bacing dun. Hab begini nama ini lah. Ayo. Simu kecil kan aku le. Dun hera nोङो sikat. Stuga sugar lah. Jangan alay. Jadi sesuatu apa? Koro beris ke koro nanya deh. थ' लोगोफोर नोंथांमोनाबो गुबुन जायगायाव थाङालासे न'आवनो थानानै न'आवनो जिराय आं बायदि रोजा रां खामायनो गोसो जायो नामा बिनि थाखाय नोंथांमोना जेबो जिंगासिनांगौनि गोनांथि गैया नोंथांमोना डेलि 1000 2000 3000 5000 न'आवनो जिराय रोजा रां खामायनो हागोन बिनि थाखाय नोंथांमोना आंनि भिडिअनि डिसक्रिप्शनाव मोनसे लिंक मोनगोन बे लिंकआव थांनानै नोंथांमोना बे एप्सखौ डाउनलड खालामना लाग्रोबानो जाबाय डाउनलड खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बे एप्सनि सिङाव गेम गेलेब्ला नोंथांमोना रोजा रां खामायनो हागोन बेखौ बोरैहाय गेलेनांगौ आं नोंथांमोननो खिथालांगासिनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो आं दा एप्सनि सिङाव हाबबाय लोगोफोर नोंथांमोना आइडि नाम्बाराव थुनानै मबाइल नाम्बार होनानै रेजिस्टार खालामनानै लाग्रोबानो जाबाय बेनिफ्राय नटिसआव थुनानै नायनो हागोन निउ मेम्बारनि थाखाय फार्स्ट रिचार्ज खालामब्ला 100 रुपिसनि खालामब्ला 100 रुपिस बनास मोननो हागोन 3000 नि खालामब्ला 1000 रुपिस बनास मोननो हागोन बेबो टाइम लिमिट होखानाय दङ 3 PM to 6 PM नि गेजेराव रिचार्ज खालामब्ला नोंथांमोना बेफोर बनासफोरखौ मोननो हागोन गेलेनायनि सिगां नोंथांमोना रिचार्ज खालामग्रोनांगोन रिचार्ज खालामनो थाखाय नैबे शपआव थांदो बेनिफ्राय 10 रुपिसनिफ्राय लानानै 50 रुपिस 100 रुपिस 200 रुपिस 300 रुपिस 500 रुपिस 1000 रुपिस 3000 रुपिस नोंथांमोना जेसेबांखिनि रिचार्ज नांगौ रिचार्ज खालामनानै लाग्रोबानो जाबाय आं दायो 1500 नि रिचार्ज खालामखाबाय नोंथांमोना बेहाय गोसो बायदि गेमखौ गेलेनो हागोन माखौ गेलेनो गोसो आं दायो माने सबसे इजि ड्रागन भार्सेस टाइगारखौ गेलेनानै देखायनोसै नोंथांमोना आं ड्रागन भार्सेस टाइगाराव थुबाय प्ले नावआव होबाय गेमा दायो स्टार्ट जासिगोन लोगोफोर आं दायो बबेथिं होनो आङो 100 रुपिस टाइगारथिंनो होबाय लोगोफोर नोंथांमोना नायदो रिजाल्टखौ लगे आं टाइगारथिं होनायाव देरहानो हाबाय एबार आङो आरो नेक्स्ट राउन्ड गेलेबावनोसै एबार आङो टाइगारथिंनो होबावनोसै टाइगारथिंनो जाबावगोन बायदि मोनदों टाइगारथिं 100 रुपिस होबाय एबार ड्रागनासो देरहाबाय लोगोफोर आङो एबार जेनबाय नालाय एबार बेनिफ्राय बांसिन होबावनोसै आङो एबार 200 रुपिस होनोसै आङो टाइगारथिं 200 रुपिस होबाय नायदो नोंथांमोना लगे रिजाल्टखौ एबारबो देरहानो हाबाय आं 200 रुपिस होनायाव 190 रुपिस देरहानो हाबाय एबार आङो टाइगारथिंनो जाबावगोन बायदि मोनदों एबारबो आङो टाइगारथिंनो होबावबाय लोगोफोर नायदो नोंथांमोना टाइगारथिंनो आङो 100 रुपिस होबावबाय लगे देरहाबावबाय आङो टाइगारथिंनो बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ उइद्र खालामनो थाखाय डाइरेक्टलि उइद्र नोंथांमोना UPI जोंबो उइद्र खालामनो हायो आं दायो बेंक एकाउन्ट एड खालामखानायखा आं बेंक एकाउन्टजों उइद्र खालामसै 1780 डाइरेक्टलि उइद्र थुबाय लगे साक्सेसफुल जाखाबाय नोंथांमोनाबो थाबैनो गेलेनानै रां खामायदो
नाय धनिष्काया मासे गाज्रि बियो नै 가시면 ओंखाम जालायबावो सिङाव जिरायनानैसो नाय ओइ बेयावसो जिरायनांगौ जि दुस्थ' जाखाबाय ओंखाम जागासिनो सुबुंजों बिफाजों धनिष्का बिफाजों सुबुंजों नालाय ओमफ्राय बेहा मासे दुस्थ' नाय वाइननिफ्रायनो ओमफ्राय गाग्लियाबो बै खैजा थुं थुं दांदां खालामहरबाय धनिष्का न हाब nam itu kan jangan enggak jangan gini Zaza biar jangan gini kau jaga udah नायलाय बे जि गोलावखा ना बियो मासे गोलावलै बियो हांसो खुगा बायदि नामा गोलाव जायाबा थुमफ्रु जायो होमबा गोलावखौसो मोजां मोनो मानसिफ्रा नाय धनिष्काया दैखराव आथिं सुनोबो थांलायनो नागिरग्रासो जाबावबाय नाय आयु सोरबासो फैदों हनै आलासि फैदों जि मिनिगासिनो जाहैखोनो नायलाय धनिष्काया हनै बिब'आ मालाय मोसौ खास्लायनो थांदों नाय ओमफ्राय थांगासिनो नै मारि जि गोजानाव नाय गैला होननायखाय फैसिगोन ना मा नांलाखो हा आथिङाव मा नांलाखो मा नांलाखो आं मिथिखाया अबे नांखो अबाव जेजे जेजे नांबाय थौ स्पिस थौ गल' गल' थौ नै गाबबायसो धनिष्काया नै आथिङाव मैला नांनायखायनो आथिङाव मैला नांसो थौ गल' होनोसै Pertamanya बारानि फिसाजोआ सिङाव हाबनानै गावनो नांजाबाय थादों गसंनानै नै बुंग्रा फुगारदों